बे प्रमद बर'आ मा देवानि मानिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो बेसो थांनायखौ जों मिथिजोबगौ हरै खोन्थाहरो दिल्लीनिफ्रायबो खोन्थाहरो ओइ प्रमद बर' फैदों मा खालामनांगौ लाल साहा लोंहोना फाथायहरनोसै होनना बुङो बिसोरो रायलायदो रायलायना हरदो बड'लेण्डआ थाबनो जोंहाबो मोनब्ला मोजां होनना बुंहरो जोंबो थाबनो हरदो थाबनो होनना बुंहरो जों दिल्लीयावबो आरो जों दिसपुरावबो थांबाय थाब हरदो बड'लेण्डआ जा एसे दिगदार जाबाय Hi and good evening everyone. आं बेखौनो बुंनो सानदों कि दहायो आं मोनसे भिडिअ नुदोंमोन जानो हागौ बे भिडिअ मैयानिफ्रायनो भाइरेल जागासिनो बे भिडिअ जाहैबाय जे मोनसे मिटिंआव जोंनि बिटिसिनि चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारिया सोरखौबा नाम लानानैहाय आसि थुयै थुयै इनसाल्ट खालामदों माने पाब्लिकआवहाय सासे चिफ जानानै सासे बिटिसिनि लिडार जानानै बेफोरबायदि बुंनो साजियाखै आरो आंथ' एसेबो मोजां मोनखायाखै जानो हागौ पाब्लिकआबो बेखौ मोजां मोनाखै नोङो सासे जोंनि बिटिसिनि चिफ लिडार जानायजों लोगोसे नोङो दानि जोंनि यांगस्टार्सफोरखौहाय फिउचार जेनेरेशनफोरखौहाय युथ्सफोरखौहाय नोङो बोरै मोजां लामाजों दैदेननांगौ बोरै बिसोरखौ राइट ट्रेकआव लांनांगौ नों बेखौसो साननांगौमोन मा बेफोरबायदि नों दा पाब्लिकआव लेक्चार होनानैहाय मा सानगोन दानि युथ्सफोरा अबभियासलि बिसोर नेगेटिभ गोसो सानसिगोन नाय पलिटिक्सआव थाबा बेफोरबायदि खालामनो हायो नाय माबा सासे लिडार जानो हाबा बेफोरबायदि बुंनो हायो बेफोरबायदि होननो हायो बिदि सानसिगोन सासे चिफ जानानै नोङो सासे बिटिसिनि लिडार जानानै नों बेफोरबायदि बुंनो एसेबो साजियाखै आरो आंथ' एसेबो मोजां मोनखाथाराखै ओमफ्राय मा सैलायै सोरना गैया आं सोरखौबा सैया बे बैखौ सैया नों सोरखौबा सैया बे बैखौ सैया गासैहाबो दं बेखौ जे पाब्लिकआव आराव खालामनांगौ पाब्लिकआव जे इनसाल्ट खालामनांगौ बुंनांगौ बे नङा नोंनि जायगायाव जुदि सोरबा जानाय मोनबा दा बेफोरबायदि खोथा बुंनाया आं बे मानसिखौबो आं बेबायदिनो बुंगौमोन जोङो जि पार्टियानो जा जियानो जा जों बर'जों बर' खौसे थानांगौ आरो जों सैलिया जानो हागौ खिन्थु बेखौ सिं सिं दोन बेखौ जे पाब्लिकआव जे बुंथिंनांगौ बे खोथा नङा दा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै दा बेलेग जाथिफोरा अबभियासलि जोंखौ मिनिखासिगोन आरो मिनिबायानो दं जानो हागौ मैयानिफ्राय जिबायदि खोथा बुंदों नों सासे लिडार नों सासे दैदेनगिरि नों सासे साननो गोरों मानसि इमान गिदिर मिटिं खुंदों बे मिटिङावहाय नोङो माबा मोनसे जोंनि बर'नि डेभलपनि थाखाय नोङो रायलायोमोन सावरायोमोन माबे मिटिंखौ सोरबा बेफोरबायदि आसि थुयै थुयै नाम लायै लायै इनसाल्ट खालामनो मा बुंनोसो मिटिं खुंनाय जादोंमोन नामा आरो बेवहाय जायफ्रा थानानै मिनिदों बिसोरो मा खारनाव बेफोरबायदि बुंनायखौ मा साननानै मिनिखो जक्स बुंनाय बायदि मोनदोंमोन खोमा सोरखौबा इनसाल्ट खालामबा निजे जे इनसाल्ट खालामजाबा बेसेबां दुखु मोनगोन बेसेबां गाज्रि मोनगोन नंगौना नङा बेखायनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारिखौ बेखौनो खावलायो जे दा नों जि बुंबाय नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि दा खालामसै दा बुंफिनसै पाब्लिकआव नों सोरखौबा सैया सिरि था नों सोरखौबा माबा बुंनो गोसो डाइरेक्ट न'आव थांनानै बुंहै फन खालामनानै बुं खिन्थु बेफोरबायदि पाब्लिकआवहाय आराव दा खालाम जिनि थाखाय जोंखौहाय बेलेग जाथिफ्रा मिनियै बायदि आं बेखौनो खावलायो आं जोंनि बर'फोरखौ ज' जाजानो लुबैयो खौसेथि थाजानो लुबैयो बेनोसै थेंक इउ